दिनै आङो अबाव थांनो ओंखारदों नोंथांमोन देखायगोन आं लेट जाबाय खारगासिनो दं आङो दाबो सौहैया जोंनि गामिनि बल फिल्डआव बेयाव जब कार्ड मावगासिनो दङ बेयावनो थांनो आं खारगासिनो दं वाव गोबाव जाथारबाय बेनोसै नै आं जब कार्ड मावग्रा जायगायाव सौफैबाय मानसिफोरा मावगासिनो दंमोन आंबो मावसिगोन दा आदै खै सौका करि 150 सौका जों साथामजों 150 सौकाल' माथो 2 सौका होनदोंमोन 2 सौका बावदों आङो हा 2 सौका है नै आमायाबो मावगासिनो दं आदा आमाय नङा नायदो सानबैसे जाखो सानथाम दिनै जों सानब्रै बै बे जोंनि साराय बिजय भाई नालाय नैखौ बयबो सिनायो नाहर बिदि नाहर नै बे जोंनि गुमै जायो गुमै उन्दै बेना जोंनि गुमैया जब कार्ड नायग्रासोमोन नाथाय बियो खामानिबो मावना देखायो अकल नायग्राल' गावखुद मावनानै देखायो जब कार्ड आंबो दिनै मावनो फैदों आंखौ लाफागोन ना लाफाया दिनै जानाय नङा दे ओहो दा बर्तमान नोंनि भाग मानो गैया मानसि थानांगौ लोगो नोंनि भागानो गैया बे फुख्रिया जोंनि गामिनि रायजोफोरनि फुख्रि बे रायजोनि फुख्रियाव गोबां ना दङ ना फियो बे फुख्रि सेरावनो गेलेग्रा फोथार दङ नै बे गेलेग्रा फोथारावनो जब कार्ड मावदों रायजोफोरा गेलेग्रा फोथारा गोजौ गाहाय जाना दंमोन हाखर हाला बेखौ फबदों आरो बै नुहुरनाय न'आ वाटार साप्लाइनि न' जोंनि गामिनि वाटार साप्लाइ बे गेलेग्रा फोथाराव जब कार्ड मावग्राफ्रा एसे खम दङ 12 जनल' साननैसोनि उनाव आरो फैबावगोन होनदों दिनै आं मानसि खमखायसो थांबाय नाथाय खामानि मावनाया लाजिनायनि बाथ्रा नङा खायसे मानसिया जंखायो बेनिखायनो लाजिनानै मावनाय जाया अब्लाबो जोङो बेबायदि फरायनानैबाबो आरो न'आव खामानि गैयाबा एसे एनै खामानि मावनाया जेबो गेदेर खोथा नङा बेनिखायनो जों बयबो खामानि मावनो लाजिनाङा आरो बेयाव खामानि मावनाया एक्सारसाइज बायदिसो जायो
जब कार्डखौ मावखांबाय माला जे टाइम जाखो गमानो मोनदिया खोथा रायलाय मावै माला सम जाखो गमानो मोनदिया नै जोंनि गुमैया जब कार्ड मावग्राफोरनि गासैनिबो प्रेजेन्ट लागासिनो दङ सियारबो गैया जस्लंनानैसो प्रेजेन्ट लागासिनो जोंनि गुमैया কালি কাৰ ভাল লৈ আনিবি খোদালটো কালি